गिबियावनो आंनि गासै लोगो नोंथांमोननिसिम जय हिन्द आसा खालामो आंनि गासै लोगो नोंथांमोना मोजाङैनो दङ। आं सानोमोन आरोना जोंनि उन्दै उन्दै फंबायमोना सेंग्राफोरा जुमाय सेरेब ड्राग्स डेनड्रेट सोबनानै बाइक एक्सिडेन्ट जायै जायै गोबाङा थैलांबाय। जोंनि सेंग्राफोरा मानो एसेबां गाज्रि जाखो? आं सानोमोन सिख्लाफोरा दिनैनि दिनाव फरायनायाव बायदिसिना गोबां आग बारायबाय सेंग्राफोरखौ बारस'नानै। नाथाय जों दिनै ससियेल मिडियायाव उन्दै उन्दै लाइमोन सिख्लाफोरा माबायदि गाज्रि आखु दिन्थिदो आरो माखासे गेदेरफोरबो दंबोयो हाबा जानाय हिनजावफोर गाज्रि गाज्रि सोदोब बाहायनानै फेसबुकाव लाइक फैनानै बुंफैग्रा। दिनै बेनि सायाव बाथ्रा सावरायगोन। भिडिअखौ जोबजासिम नाय आरो कमेन्ट बक्सआव कमेन्ट हरनो दाबाव। आङो दाखालि बावैनिफ्रायनो भिडिअ लाबोथ'थाराखैमोन। बेनिफ्राय आं मोनसे भिडिअ लाबोदोंमोन। आं दा इउटुबार नालाय हिनजावफोरजों लोगो जानानै आङो देरहासार इस्लारिनियाव नोंसोर हौवाफोरखौ मानो हमा? हौवाफोरखौ मानो सोङा? हिनजावफोरखौल' हमनानै हरो। आङो हिनजावफोरजों लोगो जानानै सैथोआ मा? हौवाफोरनियावबो कुइसन खालामनांगोन। सैथोखौ नागिरनानै हौवाफोरजों लोगो जानानै सिख्लाफोरनियावबो हिनजावफोरनियावबो आं कुइसन खालामनांगोन। आं मोननै साइडथिंबो खामानि मावगोन। आं वान साइड खामानि मावा। आंखौ गोबाङानो गोबां बाथ्रा बुंदों। जेमसा दानिया हिनजावफोरजोंसो लोगो जाबाय। बेनिफ्राय दा सुंद' फिल्म गाग्रा कमेडियान हिर' होनना बुंनांगोन। बेनि गोबां दावराव जादों। बेनि सायाव दा बुंब्लाबो आंखौ गोबां गाज्रि मोनगोन। सैथोखौ बुंब्लाबो आरो बुङाब्लाबो जेमसा मानोस्रि। आङो थाम्बनेलाव रामायण महाभारतनि मोनसे काहानिखौ लानानै ससे लिरना होदों आं सुंद'यै। बेखौ मोजाङै फराय। बेखिनियावनो बुजिजोबगोन। दा काहानिया मा? उन्दै उन्दै फरायफुबाय थानाय फंबाय बिनानावमोन। आं सानोमोन सेंग्राफोरासो गाज्रि जाजोब्बाय जुमाय सेरेब लोंनानै। नाथाय दिनैनि दिनाव सेंग्राफोरा उन्दै उन्दै फंबायमोना ससियेल मिडियाखौ गाज्रि खालामाखै। सोरबा सासे सानैयाल' थानो हागौ गाज्रि भाषा बुंनानै भिडिअ बानायग्रा। नाथाय ससियेल मिडियायाव गामसा बोखां बोखां गामसा फैला फैला लंथं जानानै इन्स्टाग्रामाव फेसबुकाव दिनै सेंग्रा गथ'फोरा लाइक फैयाखै। सिख्लाफोरनो हिनजावफोरनो गावनि सोलेरखौ देखायनो फैयाखै सेंग्राफोरा। नंगौ ड्राग्स डेनड्रेट जुमाय सिगारेट सोबना बाइक सालायनानै थैदो जानो हागौ। आं सानोमोन सिख्ला गथ'फोरा जोबोर मोजां जाबाय फरायनायाव बेलायाव मोनफ्रोमबो बिथिङाव सिख्ला गथ'फोरा बारस'जोब्बाय सेंग्राफोरखौ। सेंग्राफोरा मानो बिब्दि जाखो? नाथाय दिनैनि दिनाव ससियेल मिडियायाव साब्रै गथ'मोन इन्स्टाग्रामाव भिडिअ आंनाव दंजोबो। बे मा गामिनि फंबायमोन? बबे डिस्ट्रिक्टनि? प्लिज अननानै खोन्थाहर। आं बिसोरनि बिमा बिफाखौ लोगो हमगोन आरो आं बिसोरनि न'आव हाबहैगोन। आं गेरेन्टि होननानै बुंदो। आं नायनो लुबैदो बिसोरनि बिमा बिफाया माबायदि मार? आनइडुकेटेड, इडुकेटेड ना धोनि न'खरनि गथ'? बिसोर सिख्लाफोरखौ नायोब्लाथ' गोबां देलायनाय, खानाय गोज्जा गोज्जा, ड्रेस दामि दामि, गोबां बिसोरनि लाइफ स्टाइला आलादा बिसोरखौ नायोब्ला। नाथाय आं बिसोरनि बिमा बिफा आरो बिसोरनि न'खरखौ आङो नायनो लुबैदों। अब्लानि आं मोनथिगोन दिनैनि दिनाव माबायदि न'खरनि सिख्ला गथ'फोरा गाज्रि देखायदो फैसानि थाखाय। आं न'खौसो नायगोन, बिमा बिफाखौसो नायगोन। बेनि उनाव आं भिडिअ बानायगोन। दिनै बिसोरनि भिडिअआ ओरैबायदि गाज्रि। सासे लिडार दं बेवहाय इन्स्टाग्रामनि। बेनिनो जानो हागौ माबाया लाइफ एकाउन्टआ। बे फैग्रोबाय। बेनिफ्राय बेनि खाथियाव थानाय सिख्लाया बेनि ड्रेसखौ बोखांना होबाय। नुजाजोब्बाय। फार्स्टआव लाजिदोंमोन। खेबसे नुनायनि उनाव सेंग्राफोरा बेनो कमेन्ट हरबाय। आरोबाव नोंनि नाम्बारखौ हर। मा जाखो? ओरैबायदि गाज्रि गाज्रि एक्टिं खालामजोब्बाय आरो बारे बारे ड्रेसखौ बोखांनानै खुनानै देखायबाय थाबाय। बारे बारे खेबसे हानायनि उनाव बेयो लाजिनो रोङासै। खेबथाम खेबब्रै बेनिफ्राय साथाम साब्रै बिसोरो गाज्रि गाज्रि एक्टिं खालामजोब्बाय बायदिसिना जायखौ बुंथावाबो आरो देखायबो थावा। बेफोरबायदिखौ बिसोरो
इन्स्टाग्रामाव लाइभ फैनानै बिसोर देखायजोब्बाय गथ'फोरा स्क्रिनशट भिडिअ रेकर्ड खालामनानै लाखिजोब्बाय दा भिडिअ आंनाव दङ 2 मिनिटनि भिडिअ आंनाव दङ नोंथांमोना नायनो लुबैयो नामा मा खालामनानै बिसोर गथ'फोरा होनाबाबो जेबो खालामनो हाया ससियेल मिडियाखौ बिसोरनि बिमा बिफानि सानदों नामा एसेबां उन्दै क्लास 9 10 नि जानो हागौ भिडिअखौ होना होब्लाबो बिसोर जेबो खालामनो हाया बेनि खिलाफ नांगोन बेनि खिलाफ जोंबो नांगोन मा देखायनायदो दिनै आं बेखौनो बुंगोन फंबाय बिनानावमोन सासे स्टुडेन्टआ माबायदि जानांगौ मिथिबायना सासे फरायसाया दिनैनि दिनाव गोबां गथ'फोरानो मोजां गियान लायो आरो माखासे गथ'फोरानो जेबो गियान लाया इनडिसिप्लिन फोरोंगिरिजों नांलाय फोरोंगिरिनि बाथ्रा खोनासङा बेनिफ्राय बे फोरोंगिरिजों नांलायग्रा गथ'नि फरायनायनि डिटेल्सखौ नायोब्ला साबजेक्टफोरानो बेक गोजा बिए फरायलायलांबाय दादागिरि सिख्ला गथ'आनो दादागिरि देखायनो नागिरो गें टाइपनि सासे फोरोंगिरिनि बाथ्रा मानिया उल्था नांलायनो नागिरो सासे स्टुडेन्टआ आं होनखायो सासे मोजां स्टुडेन्टआ नोंखौ फोरोंगिरिया नोंखौ गाज्रि साननो हागौ नोंनि सायाव हिंसा साननो हागौ सासे फोरोंगिरिया नोंनि सायाव हिंसा सानोब्ला बेनि धर्म बे सासे मोजां फोरोंगिरि नङा नाथाय सासे स्टुडेन्टनि खामानिया मा मोनथिबायना सासे फोरोंगिरिनि बाथ्राखौ खोनासंनाय मावब्लाबो मावाब्लाबो सासे फोरोंगिरिखौ सनमान होनाय सासे मोजां स्टुडेन्टनि आखुआ दिनै जोङो गोबां नुनो मोनो दाखालिबावै मोनसे केस जादों आं खोन्थानो हायो समान सासे सिख्लाया सासे गिदिर फोरोंगिरिजों समान नांफायो समान नांलायफायो बेनिफ्राय बे स्टुडेन्टनि माबाया जेबो गैया बिमा बिफाया साननो हागौ आंनि फिसाया कलेजाव फरायहैदो हस्टेलाव दोङो रुम भारायाव दोङो नाथाय फिसाजोनियाव फिसालानियाव 1% बो स्टुडेन्टनि डिसिप्लिन गैया दिनै फंबाय बिनानावमोन दुनियानि मानसिया आं माबायदि सिगांथिं थांनो हागोन आं माबायदि फरायनांगौ आं माबायदि गिदिर जबखौ लानो हागोन दिनै गोबां एसिस्टेन्ट प्रफेसारनि जब फैनो थांगासिनो दङ मेथ्सआव इडुकेसनाव बायदिसिना डिपार्टमेन्टआव गोबां एसिस्टेन्ट प्रफेसारनि माबा फैनो थांगासिनो दङ दिनै सोर लागोन फंबाय बिनानावमोन नोंसोर दिनै डक्टरेट खालामाब्ला दिनै एसिस्टेन्ट प्रफेसारखौ सोर लागोन जोंनि जायगायाव गुबुन हारिनि हारसा गथ'फोरा गुबुन हारिनि मानसिफोरा नाजागासिनो दङ जों माबायदि एसिस्टेन्ट प्रफेसार जानो हागोन जों माबायदि डक्टरेट खालामनो हागोन दिनैनि दिनाव एसिस्टेन्ट प्रफेसार जानो गोनांब्ला डक्टरेट नेट स्लेट नांजोबगो एमए आरो नेट थानायाबो दिनैनि दिनाव एसिस्टेन्ट प्रफेसार जानो हाला नुदोंना नोंसोरो मा लिस्ट फैदो एमए आरो नेटल' थानाया डक्टरेट खालामनो हायाब्ला बेनि दरमाया मा जागोन मिथिबाय 20,000 नि सिङाव मायबा मोनसे लिस्ट नुदोंमोन आं नुदो एमए आरो नेट थानायनि दरमाया बेसेबां जागोन डक्टरेट नांथारगोन एसिस्टेन्ट प्रफेसार जानोब्ला अब्ला नायदो बेफोर जबखौ सोर लागोन गुबुन हारिया बेफोर जबखौ होसोदो जोंनि जायगानि खाथि खालानि कलेजफोरनि गिदिर जबखौ गुबुन हारिनि गथ'फोरा होसोदो नाथाय जोंनि लाइमोन सिख्ला उन्दैफोरा आं सानदोंमोन जोबोर मोजां जाजोब्बाय गियानि जाजोब्बाय नाथाय गावसोरनि सोलेरखौ लंथं बोखारनानै लोगोजों लोगो जोंनो देखायदो बबे गामिनि बिसोरो मा डिस्ट्रिक्टनि प्लिज अन्नानै खोन्थाहर आं बे साबा सिख्ला सेहेराया बे साबा सिख्लानि सेहेराया दंजोबो भिडिअ दोङो भिडिअ मालाबाबो डिलिट जानाय नङा भाई बबे डिस्ट्रिक्ट आरो बबे गामिनि प्लिज खोन्थाहर बेनि न'आव 100% गेरेन्टि आं बिसोर सिख्लाफोरनि न'आव मोनहैगोन आरो आं बिसोरनि बिमा बिफाखौ नायगोन आं बिसोरखौ जेबो बुङा बिसोर माबायदि न'खरनि मानसि धोनि न'खरनि ना गोरिब न'खरनि फंबाय आरो बिनानावमोन फैसानि थाखाय दानिफ्रायनो जोङो भाइरेल जायोब्ला फैसा खामायनो हागोन जोंखौ सोरबा हुआ थाखा फैसा गोनां थिकादारा जोंखौ बेरायनो लांगोन बेफोरबायदि सानदोंना नोंसोर जिबनाव बरबाद जाजोबगोन लाइफआ जेबो थानाय नङा एन्डआव लाइफआ एन्डआव जेबो थानाय नङा सानदो खोमा उन्दै बिनानावफोरा जों गाज्रि ड्रेस गानगोन ससियेल मिडियायाव देखायगोन
हौवाफोरा थाखा फैसा गोनांफोरा जोंखौ लाइन मारिगोन बेरायनो लांगोन दुनियाखौ बेरायनो मोनगोन थाखा मोनगोन जों बिसोरनि सायावनो सोलिगोन बेफोरबायदि सानदो खोमा बिनानावमोन बेफोरबायदि दासान मोजां जानो नाजा लाइफआव गाब्रगोन जिबनाव अब्ला लोगोफोर दिनै भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै जय हिन्द